हेलौ गाइस नै जोंना रेल बख'नाय जाबाय नै रेल बख'गासिनो क्रेंजों बरन आरोना जोङो नै नागिरदों ओरैजाय नट खुलिबाय समर बिथाङा नट खुलिगासिनो ओरैजाय सेनखौ बोसिगोन एबार नैबे सेनखौ बोगोन आरो सेन बोबाय नै बर' मानसि बेबो सेन बोबाय बोनानै नायाव थिखोसिगोन लड होसिगोन बेयाव सुइस दङ सुइसजों थिखोयो बे सुइस नुदोंना बे सुइसजों थिखोगोन आरोना नैबे फन रायलायनाया थिखोगोन आरोना नैबेबो बर'आनो राङापारानि ओरैजाय थिखोबाय थिखोनानै बे माबाखौ बरननानै दोनगोन आरोना बेयाव दोनबाय ओमफ्राय सेनखौ बसिनबाय एक्सुवेलि नैबे सेना जोंना एबार मटर लागायगोन एबार मटर लागायना होसिगोन आरोना बेखौ ओरैजाय माबाबाय बन्द' खालामना बेखौ थिखोनो नागिरबाय नै थिखोसिगोन आखाइजोंसो थिखोनांगौ जोंनिया मेचिनजों मालायफोर बायदि मेचिनजों थिखोआ आखाइजोंसो थिखोदो दाना बेखौ बियारिं होननाय सोबाय होनानै नट मारिसिगोन समर बिथाङा नट मारिसिगोन समर बिथां माने आंनो आरोना आंनो नट मारियो इयाव आंनो नायो आरोना ओरैजाय नैबे नट मारिबाय आङो नट मारिनानै बिनि उनाव पेपार पास खालामना होसिगोन सालु खालामसिगोन एबार सालु खालामबाय नै सालु खालामबाय 2 घन्टाजों रल गयो बियो एबार माबासो जोङो खैथा 7:30 बरनदोंना नै 7:30 बरनबाय पेपार पास खालामबाय बिदि पास खालामो आरोना जोङो बिदि पास खालामनानै इयाव 2 घन्टानि लायो 1 घन्टा लायो एबार पास खालामबाय एबार पास खालामसिगोन दै होसिगोन एबार माने रला गबोयैनि माने ओरैबो थाङैनि दै होबाय थिखोबाय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो कमेन्ट खालाम थाब थाबनो साबस्क्राइब खालामना होदो दे बाय बाय।